खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 अक्ट'बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिदानि जाफुंसारनायाव बिनानावनि सुखु फैगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृष राशि। बेफार फालांगि खालामनायाव खहा जानो हागौ, रांखावरि बिथिङाव लोरबां जागोन। मिथुन राशि। गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन, गोथार मिजिं लाना जिउआव आगान सुरनो हागोन। कर्कट राशि। जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। सिंह राशि। बिदानि खामानियाव सहाय होफानो हागोन, बिदाया गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांनो खाबु मोनगोन, नखराव गोजोन सान्थि फैगोन। तुला राशि। मोनखानाय मुवा बेसादखौ खोमाफिननांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो नाजानायाव जेननांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। धनु राशि। गोनांथार खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन, दावगालांनो हानाय नङा। कुम्भ राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, गोबां जेंना जेंसि सोमजिनो हागौ। मीन राशि। गोजान लामा हान्थिनायाव गोसोआव गिखांनाय फैगोन, गोजोन गैयै थासारि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजक'ट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।